खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 10 जुलाइ 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ। जिंगाया बांगोन आरो टेनसन जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैयाव जिंगाया बांसिन जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां होनजायो। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा जाफुंसार दावबायहैनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन।
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन अब्लाबो खरसाया बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया आद्रा थागोन गोसोआव जिंगाया बांगोन आरो जोबोर उसुखुथु मोनगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा मेगननि बेरामाव गोग्लैनानै खस्थ' मोनगोन गोसोआव गाज्रि साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नाङा फाङा सोरजोंबा एना एनि जानो हागौ गोसोआव बोलोआ लोरबां जागोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थानाय नङा अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव खहा जानोबो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां थानाया गाहाम सोरजोंबा रायखोमा जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सुथुरा खहा खालामनो नाजागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गुबुननि हेफाजाब लानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन अदेबानि गुबुन सुबुंफोरजों एना एनि जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैनायनि मोनसे जाहोन दङ माने बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां हाबाफारि लाबोदों बे हाबाफारियानो जाहैबाय अल इन्डिया लेभेलाव मोनसे मोसानाय बादायनाय हाबाफारि बै हाबाफारिनि मुङानो जाहैबाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1